हाय लोगोफोर खुलुमबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर, अननानै बयबो नाय जोबजासिम। जोंहा दिनै माइ हागोन, बावा माइ दुब्लियाव आं सालांगोन, नोंसोरनो देखायलांबाय थागोन लोगोफोर। अननानै बयबो जोबजासिम नाय। हाय लोगोफोर, आङो दुब्लियाव थांनो ओंखारबाय साहा हैनो। माइ हादों, माइ हाग्रा लादों जोंहा। अननानै आंनि बे ब्लगखौ मनु बसुमतारिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, कमेन्ट हर, लाइक हो लोगोफोर। अननानै रायलायबाय थादो लोगोफोर, साहा हैनोसै आङो। अननानै बयबो साहा रेडि जाबाय लोगोफोर, लांसै दुब्लियाव। नै बेखौ मानो लादों, बेखौ मानो लादों दा नुगोन र'। दाथ'थाम, गय दै गासै लाजोब्बाय। नायलांबाय था लोगोफोर, दा नुगोन। आयौ लाजिलायो नामा? माइ दिनै हादोंबा सारनायखौ लादो। Made saya. Made ini orang sini. Made. Tadi ya, tengok. Nambah, masih ada nambah. Salah. Nggak, Bu. मा होनो इखो, मा मेथाइ होनो? आब' बांसिन जादो। आं जानो बायो, हाथायाव नाम बायो। बेखौबो दङ मोनब्रै, दारियानो थिंजाया बियो। दे लोंदो, मेंनाय एसे लेट जाबाय लाबोनायाबो। दारिया साहा बावबाय। Oke, coba ini. Mama kopi, alu, monaनि ओंख्रिसो बयलारसो। संखानाय जोङो खारैनालाय आं लाबोखौनो लायबोनो। सासे ना सारै दङ दा बाथोन देनो। हराव
साफायानो नुदोंबाला सासिब बादि बेखौल' दोनो गय जालायदो अ थाबाय नुगोन थांखुबो जायोना साफानायबो सामा फैसा थांखुबो जागोन नामा नै थांखु लाबोखादों सुनिबो इयावनो दं माइ हानानै दे जादो दे इनि बिनि खुलिनायखौ होदोलाय थांखु जानायखौ अ थांखु जानो जायो खायलिलि थांखु जायो बिदि होनगोन दा लोंबाव साखो लोंनो हाला बिदि लोंनो आब' ओंखाम जानो नुवा बेमजो फिसाखौ आं दोनदो बाल जादे जाहैलाय आरो खावबावदोसो नै नोंसिना दे जादो नै बारा जायोबा हरथानो थांखुफ्राबो